जेराव बुंबाय आं बेखौ मा बुंबावनो नङा सार नोंनाव मा सोंदों जनालिजों नोङो मोदोमाव दांदों बिनि आबुआव दांदों बिनि बिखुङाव दांदों बेखौ दांदोंना दाङाखै बेखौ होनदो yes or no yes or no खालि yes or no ल' नों होनदो सोङो yes नों जे जायगायाव दांदों नोंना प्रुफ जाखाबाय दा मानो नोङो दांदों दाङाखै yes no होननो मानो खाब्रायगासिनो जे जायगायाव नोंहा प्रुफ जाखाबाय नों भिक्टिमानो खोन्थाखाबाय नोंनो दा मानो yes or no होननो माने एफा गोबाव नांदों yes or no होनलाय yes or no बेलेग खोथा सोङा जोङो खालि yes or no आं दहायनो होनदों नङा yes or no बेखौल' नांगौ yes or no only yes or no बेखौल' नांगौ yes or no बेलेग खोथा नाङा yes आं दहायनो बुंबाय नङा दहायनि खोथा बाद दे दा दानि खोथा yes or no बुंलाय सार जोंखौ नों बहुत हिउमिलिएट औ खालामबाय क्लासावहाय मेरा इनसाल्ट खालामदों जोंखौबोथ' लाइक एज ए ह्यूमन बीइंग जोंहा रेसपेक्टआनो गैया we are not like student we are not human being like every time हारसाफोरखौथ' जों बिराद प्रेफारेन्स होयो इभेन इक'नमिया लिरनायाव जों बडलेण्ड इउनिभारसिटियाव जों नोंखौ होनदोंमोन जोङो रांखान्थि लिरनो नागिरनो आं बेखौथ' बिराद बिसोरजों एभरि टाइम नों सापर्टआव थायो जों बर' स्टुडेन्टफोरजों माने एभरि टाइम एगेन्स्ट something you insult us back you answer us back एभरि टाइम इभेन फ्रेमनि खोथा होनबाय फेयारवेल ना माया फेयारवेल फ्रेमनि खोथा होननायाव फ्रेमा बेसेबां आजिखालिथ' कम्पिउटारनि जमाना प्रिन्ट आउट खालामबानो दसेनोथ' जायो एभरि टाइम माने जोंखौ हिउमिलेट खालाम मानो जोंनि एगेन्स्टआव मानो बर'फोरनि एगेन्स्टआव थायो बिदि सानफ्लांदों सानफ्लांनाय नङा सानाखै बे नंखागौ एभरि टाइम जनालिनि खोथाखौ खिथादो सार yes or no जनालिनि खोथाखौ मानोथो दाबो खोन्थादिया खिथादिया मानो yes or no बेखौल' नांगौ आलदा नेटाव स्पेक खालामबाय जनालि yes or no लाय yes or no बुंदोलाय सार बुंलाय बुंलाय नोंसोर मानो बिदि yes or no दा जनालि yes बुंदोंब्लाथ' आं मा नङा नोंनिफ्रायसो नांगौ नोंनिफ्रायसो बिलाय मानो बिथ' होनखागोन गिनानैथ' लाखुमाखागोन ना येसखौबो नो होनखागोन मानो होनबा टिचार सासे नोङो लेक्चारार हेड नोंखौ मानो अपमान खालामनांगौ नों जेखि गाज्रि खालाम रेप खालाम बे सिरि थानांगौ आरो ना जेखि खालाम नोङो गाज्रि मोजां होननानै yes or no बेखौल' खालामदो yes or no नों दा जों मोजाङै रायलायहरदों बिसोरजों नों आखायाव गोलैनांगौबाबो नों बुजाबाय मालाबानो नोंना हालोदा गाज्रि जाबाय yes or no बेखौ